खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव बिटिसिनि मावफुं सोद्रोमा धीराज बरगयारि बिथाङा गोबां मानि खामानि मावनो थाखाय थांखि लादों आरो बे थांखिया मोनसे मोननैल' नङा गासै मोन 10 ओनसोलाव सुबाइजार ओनसोल एबा बिजनी ओनसोलाव गासै मोन 10 जायगायाव लामा दालां बानायनो थाखाय बे समाव अन्थाइ खाम्फा गायसनदों गासै मोन 10 ओनसोलाव बे समाव धीराज बरगयारि बिथाङा ओनसोलनि जौगानाय लाबोनो थाखाय आरो रायजो राजानि हान्था मेलानि मोजां खाबु जानायनि थाखाय बे समाव लामा बानायनो लोगोसे माखासे मानि गोनांथि रायजो राजाफोरनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय गासै मोन 10 ओनसोलाव सुबाइजार एबा बिजनी ओनसोलनि माखासे दाब जायगाफोराव गासै मोन 10 जायगायाव रायजो राजाफोरनि थाखाय मोजां खालामनो एबा खाबु गोनां खालामनो थाखाय बे समाव माखासे अन्थाइ खाम्फा गायसनदों गासै मोन 10 जायगायाव गिबियावनो गालापारा भिलेज रोड टू मरापारा रोड बेयाव लामा बानायनाय जागोन लोगोसे नैथियाव जाबाय नामजायपारा भिलेज टू केजीपीपी स्कुल लोगोसे आरोबाव गरम बाजार टू मानासरी बाजार एट बिजनी बेबायदिनो आरोबाव गरम बाजार टू मानासरी बाजार एट बिजनी इन चिरां डिस्ट्रिक्ट फॉर द ईयर 2025-26 पार्ट 2 बेजों लोगोसे आरोबाव बाथियाव बावलाझार टू नं 1 थासयबारी टू कासुबिल एट बिजनी चिरां डिस्ट्रिक्ट लोगोसे आरोबाव मोनद एबा दथि नम्बराव जाबाय उलुबारी टू बेदबारी आरोबाव स्निथियाव जाहैबाय गरम बाजार टू झारबारी प्लेग्राउंड लोगोसे आरोबाव दाइनथियाव जावबारी भिलेज टू बिजनी इन चिरां लोगोसे आरोबाव बेफोरबायदि गोबां मानि गासै मोन 10 ओनसोलाव बे समाव रायजो राजानि जा जेंना थांलाय फैलाय हान्थिनायाव जाबायदि जेंना बे जेंनाखौ फोजोबस्रांनो थाखाय बे समाव धीराज बरगयारि बिथाङा सानसेयावनो गासै मोन 10 ओनसोलाव लामा लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसननायखौ बे समाव नुना मोननाय जादों दानिया बिदिब्ला बिटिसिनि मावफुं सोद्रोमा धीराज बरगयारि बिथाङा ओनसोलनि जौगानाय आरो रायजो राजाफोरा जाबायदि गोलाव समनिफ्राय जेंनाजों मोगा मोगि जाबोनो गोनां जादोंमोन आरो बे रायजो राजाफोरनि जा जेंना बे जेंनाखौ मावफुंनायनि सायाव माबायदि अन्थाइ खाम्फा आरो माबे ओनसोलाव माबोरै लुफुंनायनि थांखि लादों बेखौ नोंथांमोना बे लिस्टखौ आबुङै नायलांदो।